Ha? Tamam. Mamanya pe. Den udah. Nah, itu lo na tadi lo. Ha? Tamam. Mamanya pe. Den udah. बेखौ जोङो मा खालामनो हायो जोङो माने बेबस्था खालामगासिनो दं बेनिखायनो जिहेतु बे प्राकृतिक मोनसे दुर्योग जाबाय जोङो सरकारनिफ्राय पार्टिनिफ्राय जि खालामनो हायो जों नाजागोन खालि एसे खस्थ' जानांगोन खारन बेखौ फोसाबनो मोनो मा होनोमोनलाय नोंना लालफुरजों थांदों बे मामा Oh. Oh, yung pilaw baby. What? Neng buah. Orang aku ikhwan banyak ni cinta tadi. Anak aku ikhwan banyak. Hah?